Di busuk narkoba. Oh, मा जाबावगोन नोंथांमोन? wah बोथोरा देन्जार हामा खालामबायलै खिन्थु बिराद दुखु गोनां खालामदों। नोंथांमोननो खिथिनो आं नायलाय माबायदि बिराद दुखुनांथाव बाथ्रा। मा जाबावगोन बे बोथोरजों मा मावना जानो हाबावगोन जों देलाय ना साख्रि बाख्रि गैयिफोरा मा मावना जाबावगोन बेबायदि बोथोराव नै नुदोंना साहा बिफाङा माबायदि रानजोबलांखो नै नुदों नै गैला सेस नै रानजोब्बाय साहा बिफाङा नै नुदों दा नै माबायदि गुथे रानजोब्बाय मा जाबावगोन देलाय बे बोथोरजों नै सेस आयौ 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 नुदों नोंसोरो नै माबायदि रानख्रंजोबखो नै रानलांबायानो थागोन साननैसो अखा हाबावबाथाय रानलांजोबखासिगोन सेस आरो सेस खर' हमनांसिगोन एबाराव नै दै होनोबो बेबस्था गैया नै मा जाबावगोन आयौ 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 नै बेफोर हाग्राफोरानो माबायदि रानलांदों नै होमबाथ' आरो बेफोर बोरै जानो नै सेस मा जाबावगोन गासिबो सेस जासिगोनलै बरबाद बे बोथोरजों बिराद दुखु गोनां बाथ्रासो जाबाय नै जों दा माबायदि जाना थाजोबखो नै सेस देग्लाय आयौ आयौ बोथोराबो अखा हायगोननि सिनानो गैया नै एसेबो नायलाय नुदोंना अखा फैसिगोन होननायनि सिमाङानो गैया नै दाबो मा जाबावगोन हाय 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 आंखालनि जुगा सफैमारसिगोन नामाब्रा हा नै गरमनि लागावनोसै गरमाव बेफोरसो खामानि होयो नै लागावनोसै बरियाहै इखोदै lấy mất đấy không ạ Kudung cuk. Dengar. Nah, kalau di jalan kudung jalan itu. Dengan siap. Itu bau cuk.
Korea. Tadi, narkol jangan bah. Narkol. Jagon. Samus lah bu. Samus. Nih. Korea nih. Nih. Haha. Ini kau sekarang jadi berah. Boleh. Bubur su narkol nih. Isbeta mitadu luka tu मेरा जिंदगी नहीं जानता है? जानता है। जानता है, खा के दिखाओ इधर। अच्छा है। गाना कैसा था? बेटा तू बहुत ज़्यादा हो गया तुम्हारा। Kenapa jangan aja nih? Hah? Kenapa ya? Itu timnya apa itu dah? Tim paling timnya. Iya. मजा आया खा के। खाओ पियो मुझे कर तो काफी कुछ है। Look at them. Isir lu gidang isir lu gidang. Isir lu gidang isir tadi. Bila jeng sudah coba jeng lu ya. Naik rapat kuning berah. Cuma lu gidang lagi. Dan pulang. Kamplek is mun baik. Betul. Istiketa mita. Luka tu. Lagi ini Apa ni kuda? देखो कैसा है देखो दादी। Oh my god. Cari kok. Tadi, ang mia bol gal na hit lele ni na. Bagus tuh. Agak. Ya berapa handenya kasih kan handenya. Boleh bang. मेरा फिनिश हो गया खटा अभी तुम्हारी है आज तो ले लूँगी बेशक है हाँ